हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय जोङो दायो सान्दुं थिं सानफु सायख्लें अबेहाय थांनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ जोङो दायो गराय फाख्रि नायनो थांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय जानांगौ ओमफ्राय ना लोगोफोर बे भिडिअआ दाखालिनिनोमोन आरो आं बिराद अलसिया जाबाय भिडिअखौनो बिराद इडिट खालामनो बायो दानिया इउनिभार्सेलाव जेब्ला फार्स्ट श'मोन बिनि सेकेन्ड श' खालि जोङो नायहैदोंमोन आरो ओमफ्राय आङो भिडिअ लालांदोंमोन नालाय एसे दा बेखौनो आं होनो सानबाय दिनैहाय दायो जोङो फैयै फैयै किसान बाजार मोनफैबाय जोङो किसान बाजारनि एकदम राइट साइडजों थांनोसै पुरा इउनिभार्सेल स्टुडिअ'सिम नैबेयो गोदान एपार्टमेन्टनो लोगोफोर सोरबाफोर जुदि फ्लेट लानो गोसोबा किसान बाजारावहाय ओमफ्राय बे लाइनावनो बिनि एसे खाथियानो जायो आरो बेयाव हलि मलि धाबाबो दङ लोगोफोर मालाबा नोंथांमोना आंनि ब्लगाव नुनो हागौ दिन्थिगोन आङो मालाबा नोंथांमोननो दायो जोङो फैयै फैयै मोनफैबाय नै इउनिभार्सेल स्टुडिअ'आवहाय जोङो दायो गारिखौ पार्किं खालामना दोननोसै ओमफ्राय सिदा जोङो हलाव हाबहैनोसै जोङो लेट जाबोबाय लोगोफोर टाइमिंआ 3:30 खिन्थु जोङो 3टासोआवसो ओंखारबोजादों खोमा माने आं मिथियाखैमोन आरो दिनै फिल्म नायहैगोन होननानै बिनि एसे सिगाङाव रायलायदोंमोन जोङो साननै सानथाम सिगां गराय फाख्रि नायहैनो बेबायदि खिन्थु दिनै जे अनलाइन टिकेट खालामना दोनदों बेखौ आं मिथियाखैमोन आरो खोन्थायाखैमोन जेब्ला 2टासो जायो अब्लासो आंनो खोन्थाबाय बे आंनि मा होननांगोन हासबेन्डखौनो होननांसिगोन दाथ' बे अनलाइन टिकेट खालामना दोनबाय ओमफ्राय ओंखारब्रबना फैबाय आरो दायो नै लिफआवबो बिराद मानसिमोन बिसोरबो आथुर जादों आरोना बे टाइमा जाबाय नालाय ओमफ्राय जोङो नेयालासिनो दायो सिरिजों फैबाय ओमफ्राय नै बिखैजाय नै बिराद बुरजा मानसिफोरा लेट जाबोदों खोमा दे सोरबा बुहुद बिखैजाय हिन्जावफोरनिया चेकिं जादों दायो आङो ओंखारबोबाय नै बेनारखौ नुखाबाय नोंथांमोना गराय फाख्रिनि दायो जोङो हलाव हाबहैनोसै ओमफ्राय जोंना सासेया नै दाबो मोनफैयाखैनो लाइनाव दङ मा नायदोंथाय बिसोरखौबो मिथिया ओमफ्राय हिन्जावफोरखौ खिन्थु सिङाव चेकिं खालामलायदों आरोना बिराद लेट जाबोबायलै जोङो लोगोफोर नै सोलिगासिनो दङ नै गराय फाख्रि 5 मिनिटसो थांगौबायमोन खोमा जोङो एसे सिगांनिखौ नुवासै एसे क्लिप्स होनानै होबाय आं लोगोफोर दायो नै इन्टारटेल जाबाय ओरैबायदि मानसिना माने मोनसेबो खालि गैखाया लोगोफोर फुल जाजोबखादों बिराद नायदों आरोना गराय फाख्रिखौ बांसिनानो फेमिलि बेफोरबायदि नायहैदों फेमिलि लायै बिदि फेमिलि गोजा आरो बांसिनानो दायो जोब्बाय नै लोगोफोर बांद्राय गोलाव नंखायामोन 2 घन्टा जादोंदां ओमफ्राय फिल्मखौथ' मा बुंबावनो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय जानांगौ गराय फाख्रिखौ ना लोगोफोर आरो जाय नायाखै नोंथांमोना खाथि खाला जुदि श' जादोंबा नायहैबानो जाबाय मोजां जादों आंथ' जोबोद मोजां मोनदों नायनानै जोबोद मोजां मोनदों आङो ओमफ्राय बांसिन आङो स्पेसियेलि मिथिनि केरेक्टारखौ आं बिराद मोजां मोनदों लोगोफोर ओरैनोथ' बयनाबो पारफेक्ट जाजोबदों खिन्थु मिथिखौ बिदि केरेक्टारखौ नुफेराखैमोन नालाय माने जोबोद मोजांसिन मोनदों आरो पारफेक्ट मोनथारदों दायो जोङो ओंखारबोनानै नै बेयाव एसे फट' लानो नागिरदोंमोन दे आंबो बयबो लादों नालाय ओमफ्राय ओरैबायदि फट' लानोनो माने जायगाखौनो मोनलाया आरोना ओरैबायदि भिर जायो ओमफ्राय दसे नेथ'नानै आंबो मोनसे फट' लाबाय ओमफ्राय फट' लानानै दायो फैबाय एसे गिदिंनोसै गिदिंनानै जोङो न'आव थांनोसै पुरा गराय फाख्रि नायग्रा गोजा नै
फैदो जोङो ओंखारलांनोसै बांद्राय गोबाव थाबाय थाला मानो होनबा जों दख'नाबो बायनो सानदों दा नायनोसै दख'नाखौ बायनाय जायोना जाया दाथ' नै बेलासि जाबायानो बेखायनो जोङो गोबाव थायासै थाब थाबनो ओंखारबोबाय ओमफ्राय जोङो केएफसि जानो सानदोंमोन मोनाद्रायगोन साननानै जोङो जाला न'आव लाना थांनोसै होननानै नै जोंना दा सासेया केएफसियाव हाबैदों दा मा लाना फैयो मिथिला ओमफ्राय आङो थांफायासै आरो बाहेरावनो थाथ'नोसै होननानै आं हाबैयासै ओमफ्राय ना लोगोफोर आंनि बे बिखायाव नोंथांमोना गुफुर गुफुर मोननै दागो नुदोंना बेयो थाइजौ आथा खालामदों आं मिथियामोन आरोना थाइजौ आथाया जि बिदि जायो होननानै आनैमोननाव आङो थाइजौ हानदोंमोन बेयावनो बे थाइजौ आथाया गोलैनानै थिफुना बिदि जानानै थाबाय बिनि भिडिअखौबो नोंथांमोननो लाबोगोन र' आं मा थाइजौखौ हानायनानै आं बिदि बिखायाव गाराय खालामनानै लाखो ओमफ्राय आं गोबाव जानायखाय नै आंखौ सिङाव लेंहरथ'बाय लेंहरथ'नानै थाब मोनाना अर्डार होनानै दा लाबाय थांनोसै ओयाव थांसै लामायाव नेथ'नोसै आङो थांफाबाय थाला गारि लायनो थांदों ओमफ्राय केएफसिनिफ्राय चिकेन क्रिस्पि लेग लानानै फैबाय दा न'आव थांनानै जाहैनोसै ओमफ्राय नैबे फुलखौ जा मोजां नुदोंमोन आङो बे जबा फुलानोमोन बियो ओमफ्राय गाहायावनो बारनाय ना फिसा जादमोन खोमा बेखौनो दसे नायबाय आं दायो आरो 5:30 दंबावोसो ओमफ्राय जों 3:30 नायदोंमोन ओमफ्राय जोंना लेट जाबोदों एसे एकदम ससे थांगौलायबायमोन आरो दायो जोङो दख'ना बायहैनोसै दख'नाया माने ओरैनो सिम्पोलसो बायगोन आरो माने जोंहा सासे आइ आलासि दंफैयो आइनि बिब' आरो हाबानि सिगांनिफ्रायनो दंफैखायोमोननो गोबावथार जाबाय ओमफ्राय दिनै दिनै नङा थांसिगोन आरो दा बेखायनो जोङो दख'ना नायनो फैबाय ओरैनो बुरि मानसिसो नालाय ओरैनो बिदन सिम्पोल बायनोसै दा नायनि मा दख'ना दङ ओमफ्राय आङो बांद्राय भिडिअ लाबाय थायासै लोगोफोर दायो जोङो दख'नाखौबो गांसेल' लाखादों नालाय दख'नाखौ लाबाय दायो न'आव थांनोसै सिदानो जेरावबो हाबला नै मोनासिगोनानो बेलासि जाथारबाय दख'नाखौ नै बिदिखौ लाना फैबाय जोङो माने मामोनथाय मास्राइस होनदों आरो ओमफ्राय फालि गांसे गोमोखौ लानो सानदोंमोन आङो बुरि मानसि नालाय ओमफ्राय गोमो आं एसे सिगाङावबो होखांखाबायमोन ओमफ्राय गावनावबो दंखायोमोन बेखायनो गोमोखौ लायासै आरो बेखौनो लाना फैबाय ओमफ्राय दायो जोङो नै केएफसिखौ जानोसै ओमफ्राय आइमोननोबो हैनोसै आङो मोनसे जि गोलैयो रानना जानोसै रानना जानाया गोथावसिन जायोना लोगोफोर बेखायनो रानना जानोसै ज'नो बिखैजाय सस दङ मानि सस दायो आंबो जानोसै हैबाय आङो आइमोननो बाहेरायाव दं नालाय कारेन्टबो गैया नै गुसु जाबाय लाना फैनाय नालाय एसे गुसु जाबाय नालाय क्रान्चिया एसे खम जाबाय आरो बेखायनो माबायदि जादों होननानै जानाय नायदोंमोन आं फार्स्टआवनो दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन दे बाय बाय गुड नाइट